हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बेलासियावसो लानाय जाबाय दे ब्लगखौ लोगोफोर दिनैयो माने 5टासोनिफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय मानो होनबाथाय जोंहा दिनैयो लोक्षि फुजाखौ बोसोरफ्रोमबो बिदिनो माने होयो आरोना प्रत्येक बोसोरावनो माने लोक्षि फुजाखौ न'आवनो बावो नालाय लोगोफोर आं बेयावनो माने थांनो ओंखारदों दायो बे एकदम बेलासिनिफ्रायनो सुस्रा सुना लाबाय न' दुवार गासिखौबो बिदिनो खामफ्लाय दख्ला बायदिसिना जि जोम सुनानै लाखाबाय आरो ओमफ्राय लोगोसे नै दासो खर' लोबदां लोगोफोर खानायखौबो दासो लोबखांदो ओमफ्राय मोनासि जालायलायबाय आरोना ओमफ्राय लोक्षि फुजाखौथ' जोंहा मोनायावसो होयो नालाय लोगोफोर ओमफ्राय दायो जोंहाथ' दा नैयाव बे न'आव खारबोनाय जायगायाव माने बाथौ साथौ जेबो गैया नालाय लोक्षि फुजा तुजा बायदिसिनाफोरखौ होनो माने चान्स गैया ओंखायनो माने न' गाहायावनो जा जमायै बिहाव बिखुनजो ओमफ्राय बिजावजालि ज' जाजाय बिदिनो लोक्षि फुजाखौ होयो आरो लोगोफोर ओमफ्राय दायो आं थांनो ओंखारबाय ओमफ्राय फिसालायाबो थांनो ओंखारबाय फिसाला गेदेरा मोनहैबाय लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर नायहोलांबाय थादो ओमफ्राय नै लोगोफोर फुजाया जालायलांबाय आरो आं फैगौआवनो आंनाबो फैनाया एसे लेट जाबाय नालाय लोगोफोर नै बिजावजालिफोराबो जगार खालामहोलांबाय जाबायानो रेडि ओमफ्राय नै लोगोफोर खोमसि जालायलांबाय आरो ओमफ्राय आङो भइसखौनो सोबाय आरो खोमसि खोमलाव जायो ओरै होननानै ओमफ्राय नायहोलांबाय थादो नानियाबो मालाय जि साफा देलायबाय नै लोक्षि खुलुमनो थाखाय रेडि जाबाय दख'ना गानलायबाय नै लोक्षि देबि फिसा रखम लायथारदो नानिखौसो लोगोफोर आथुर बिथुर न' गाहायाव फुजा फाथाल होनानै फैबाय खुलुमस्रां आरिस्रां फैबाय आरो न'आव लोगोफोर न' गाहायाव ओमफ्राय दायो नै देलायस्रां लोबस्रां स्र' जालायबाय लोगोफोर माने न' गाहायाव होनाय फाजिनो खुलुमनाय फाजिनो दिनैथ' आरो जेबो माने फुजायानो थांखाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो फुजाथिलियावबो खुलुमना फैनोसै स्रांनो गोसोखौ माने मोजां मोनो आरोना गनखालि माने खुलुमनो मोनोबाथाय गोसोखौ बिराद मोजां मोनो गोजोननाय मोनो ओमफ्राय लोगोसे नै आंहा बोराय ड्रेसखौनो गानबाय लोगोफोर गोदानखौ माने दिनै गानथ'ला होननानै आङो गोजामखौनो स्राय गानलाबायनो गोजामखौनो गानबाय लोगोफोर माथा दख'नाखौ गाननो बिराद मोजां मोनोना गोजामबाबो ओमफ्राय दाथ' बायनाय दख'नाफोरा दासान्दि सोलिफुबाय थानाय दख'नाफोराथ' एसे स्राव जायोना हान्थि मोना आरो गाननो ओंखायनो माने आङो गानासै आरो माथाखौनो स्राय गानना लाबाय आरो आगर गुबैखौनो ओमफ्राय लोगोसे फास्रा फुस्राफोराबो थांनाय बोसोरनिनो आरो लोगोफोर ओमफ्राय देलायनायाबोथ' बिदिनो जासाबो बुरै मानसि ना मा होनो लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर माबार खुलुमस्रांना फैनोसै बोथोराबो दासान्दिथ' मोजां नंखाया नालाय लोगोफोर दायो जोङो फुजायाव मोनफैबाय आरो लोगोफोर नै फुजाथिं हाबलांबाय ओमफ्राय माने गन नालाय बांद्राय मानसिफोर गैयामोन आरो ओमफ्राय लोगोफोर आंनि ड्रेसा माने बिराद पुरानामोन आरो ओमफ्राय बिराद लाजिखांनायबो मोनदों लोगोसे ओमफ्राय साइड माखायाव माने हाब्रु दैब्रु दं आरो एसे रानाखैमोन बोथोराबो गाज्रि नालाय जिहेथु ओमफ्राय नै बिमा फिसा रावबो फैयाखै आरोना ओमफ्राय बिजावजालिफोरखौबो माने लास्टावसो लोगो मोनगोन आरो ओमफ्राय नै ओजोंहाय आरो सल' खनग्राफ्रा सल' खनदों बिदिनो ओमफ्राय नै जोङो दायो खुलुमनो होननानै बिमा लोक्षिखौ डाइरेक्ट फैबाय आरो बेनिफ्राय बाबुमोना खुलुमासै आंल' खुलुमनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंल' हारसिं बिफाखौहाय माने बाबुखौ ओमफ्राय नै फारसेथिं आरो जुबिनदानि सावगारियाव बुहुत मानसियानो माने खुलुमगासिनो ओमफ्राय बेयाव आंबो एसे खुलुमहैबाय आरो गोसोखौ गोजोन मोनो आरो बेफोरबायसा माने खुलुमनो मोनोबाथाय आरो बिराद मानसि जादों नैखिजाय लोगोफोर नै बिराद मानसि जादों आरोना बेयाव माने मोसानाय मुसुरनाय बायदिसिना जागासिनो दङ आरोना बेनिफ्राय जोंबो दसे नायनो होननानै सानबायमोन गैया नाथाय नायनोनो हायासै आंना फिसालाया खें गाबबाय थानानै उपाय गैया लोगोफोर फिसा फिसौनि खामानिबाथाय बिदिनोसै आरोना नायनो होनबा नायनो मोना बेनिफ्राय माने लोगोफोर जोङो दायो बोरायजों आंजों खुलुमखांना फैबाय ओरै गिदिंनो ओरै होननानै फैबाय आरो ओमफ्राय फैनानै नै बिथिंजाय फैबाय जोङो फुजायाथ' ओरैनो बांद्राय गिदिर जाखाया जोंनि बे सालबारियाव ओरैनो फिसा जोङो खुलुमखां पिस्तल आरि बायदि फैबाय आरो फिसालाफोरनि एकदम सयस आरोना लोगोफोर गारि मटर आखाइ
बुंफबलायनाय बायबाय आरो ओमफ्राय ओजोंहाय नै फिसाजोआबो पसन्द जाया आंना बियायं फिसाजोआबो अबा फुथुल लानो होनो अबा माबा लानो होनो माने पसन्दआनो बेलेग जाबाय थायो आरोना बिखौबो लाया ओमफ्राय नै आंना फिसालाया पिस्तल गंनै लाबाय ओमफ्राय लोगोसे दाम्पार गंसे लाबाय आरोना माथो बुंबावनो आरो बिसोरनि बेखौलाय बेखौबो नांगौ जिखौ नुयो बेखौनो माने बियो आरोना लोगोफोर ओमफ्राय दखानिफोराबो बेफारिफोराबो ओरैबायसा खर' गिदिरना लोगोफोर माने मोनसेबो बुस्थुखौनो माने खमायखाया ओमफ्राय नै आंहा सिलाय गोलाव लानानै बेसेबा सेलफि खालामनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो सानैसो आब'मोनखौ लोगो मोनहोनानै बिराद इन्टारेस्टै माने एदावहरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आखाइ बुंहाब जासे गेलेग्रा गथ'फोरनि लानानै जि हय जायो लोगोफोर मा बुंबावनो आरोना ओमफ्राय माने बायबाबो जाया सानबाय ओमफ्राय नै लोगोफोर नै बे बुस्थुआनो जाहैबाय 500नो आरो 500 बुंदो आरो अयदि गावनांगौ बेखौ ओमफ्राय जोबबाथाय माने सेम्पु सोनांगौनो आरोना गोदान दिहुनो आरोना कम्पानिफोराबो मा बुङो आरो नै ओमफ्राय माबोरै बाहायनांगौ बेखौ दखानिया खोन्थागासिनो दं आरोना लोगोफोर बेयो माने खुगाजों सुलायनाङा लोगोफोर बेयाव मेसिन दंखायो ओमफ्य लोगोसे माने चार्जिंबो खालामलायनांगौनो आरो मा ओंखारो दा बुंसै आरो गथ'फोरा आरो मबाइलाव नुनानैनो जि हय बिनाया ओमफ्राय लोगोफोर गथ'जों गथायजों बायखां आरिखां दायो नै जानो थाखाय रेडि जालायबाय आरो उखैनायबो मोनबाय नालाय लोगोफोर फुजा होखांनानैबो जेबो जायासै नालाय न'आवबो ओमफ्राय नै लोगोफोर आंना फिसालाया साहा दखानावनो माने हटेलावनो बेसेबा गेलेनाय आरोना गावनि गेलेग्रा मुवा बुस्थुफोरखौ इनिफ्राय लोगोफोर ओमफ्राय सावमिना माबा फुददांदां कालार गैया मा गैया ओमफ्य जानोलाय बिराद टेस्टि जादों आरोना जायो ओमफ्राय बिबोरां गासिबो ज' जाबाय आरोना बोथोरनि खनसे ओमफ्राय नै लोगोफोर आंना फिसाजोआ ओरैबायसा गावखौल' नायनो लुगैयो आरो केमेरायाव गावखौ नुवाखै होननानै मबाइलखौनो बोथ्रोद हरगासिनो आरो बेसेबा मिनिट लागानै आं बोथ्रोद हरो आरो ग्रोबियो मबाइलखौ लांफिनो माने गावो केमेरायाव नुजाथारनांगौ आरोना फिसाजोफोरनिबाथाय बिदिनोसै आरोना लोगोफोर नुवाखै गावहासो बेसेबा नायनो गावखौ नुवाखै होनना बेसेबा रागा आरोना मा बुङो आरो ओमफ्राय जानायानो जानाय आङो ओमफ्राय माने कालारा जायाखैब्लाबो बिराद टेस्टि लोगोफोर बिराद टेस्टि मोनजादो दायो जोङो दाउदैनि सावमिन जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव मा जाबावगोनथाय मिथिनानै मोनला फिसालाफोराबो ओमफ्राय पटा सटाबो जाबावनो होननानै ओंखारदों ओमफ्य फिसाजोआ भिडिअ नायनानैनो जि हय गावनि महरखौ भिडिअ नायनानैनो जि हय जानोनो रोंला नायनाय मा खालामगोन मा मागोन जालायो केमेरा लाबाथाय भिडिअ लाबाथाय आरोना ओमफ्राय दायो जोङो जागासिनो आरोना जानानै जोङो दायो न' फारसे ओंखारबोसिगोन गोबाव सम माने बेरायबायबो थानो हाया बिसोरनि थाखाय गोदान जि बेखौनो माने नांगौ जायो आरोना ओमफ्राय ओजोंहाय बिफा मोनाबो बिफाजों ओमफ्राय फिसालाजों जागासिनो दङ आरो लोगोफोर बिराद जानायानो जानाय ओमफ्य फिसाजोआ आंनानै दैखौ ग्लब ग्लब लोंगासिनो ओमफ्राय दायो जाखां लोंखां आरो बेरायनाय फैबावबाय जोङो ओमफ्राय फिसालाया नै बे गारियावनो गाखोनो मोनैनिनो बेसेबा गाबगु खुगु आरो फुजाथिलियावनो लोगोफोर ओमफ्राय गाखोखांनानै आरो नै बिथिंजाय फैबाय आरो आङो माबा खेला मोनसे स्राय गेलेलांनोसै होननानै मोननायाथ' मोनखाया भाग्य गैखाया बेफोरबायसा खेला खुलाफ्राव आंहा बांद्राय माने इन्टारेस्ट गैया थेवब्लाबो माने बोथोरनि खनसे गेलेनो होननानै आङो 10 थाखा फैसा हरनानै गेलेबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोना जेबो मोना आंनि भाग्यआव ओमफ्राय लोगोफोर माने मोननोनो नागिरा अब्लाबो माने गेलेसाबबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय माने सिख्लाफोरबो दङ सिख्लाफोराबो माने गेलेगासिनो दंमोन अब्लाबो बिसोरबो माने मोनाखै जाहैबाय गेलेबाबो ओमफ्राय आं माने बेयाव 10 थाखा होनानै गेलेनायावबो माने नाम्बारानो खाथियाव थाङाखै आरोना ओरैबायसा माने भाग्यआसो गैया ना गिदिंग्रायासो थाथ'आ हमनानैनो मोनलाय लाङा लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो गेलेखां आरिखां फारसे बेरायनो होननानै नैथिया फैबाय आरो नैथिया फैनायाव माने मानसिफोराबो थिथा आरोना बांद्राय माने गैया गन नालाय बांद्राय नैजाहाय सेल्फि लाग्रा दङ ओरैनो नागिर फैबाय आरो आजिखालिथ' फुजाथिलिफोराव बेफोरबायसा सेल्फि लाग्राया जायगाखौथ' बानायखायोना बिराद माने बिउटिफुल बानायखायो ओमफ्राय नै
आइ लाभ सालबारि जाहैबाय बेयाव माने बयबो सेल्फि लादो बयबो फट' थिखांदो बेफोरबायदि बिराद इन्टारेस्ट आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय आरो दै गग्रा दंलायो बेयावबो खेबसे स्राय फट' दिखांजानो होननानै आङो बोरायखौ दिखांनो होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालाया आंना दैखौनो नायनानै जि हय आरोना बे दैखौनो माने दांनो दुगैनो ओरैहाय आरो माने दुगैनोसो नागिरबावो आंना फिसालाया नै बेसेबा स्टेन्डार्ड दै फ्रि फ्रियावनो ओमफ्राय जोङो दायो सेल्फि लाबाय भिडिअ लाबाय बिदिनो ओमफ्राय मेथाइ दखानखै फैबाय आरोना मेथाइखौ लानानै न'आव फारसे गिदिंफिननोसै ओरै होननानै ओमफ्राय नै मेथाइ दखानिफोराबो लारि लारि आरोना ओमफ्राय बांद्राय मानसि गै